एसे लहा थिखांलै भाई सारा दिनैसो भाई नायखो दिनैसो गथ' होनो बे बरे जाना दङ आयौ बिसो जानाङो हाय बाबा गुदिया ओइ गथ'फोरखौ माबायदि बरेयालै बरेसिन जाबाय गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो गासै लोगो नोंथांमोनानो मोजाङैनो दं आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो आंनि बैसोनिख्रुइ देरसिन गासैनियाबो गोदान बोसोरनि सेथि दिना मोजाङैनो मोजां थांबाय होननानै आङो मिजिंथियो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि मसलपुराव दाखालिबावै लास्ट डिसेम्बर हराव आरो माने 1 जानुवारिनि हर गेजेराव ओरैबायदि मोनसे जाथाय जादों। आङो अन ग्राउन्ड देखायनो हायो बिसोरनि न' जायनि न'खराव जा जाथाया जादों ओरैबायदि आसरित काहानि। जोंबो बै दिनखालि दारागावआव पिकनिक जानो थांदोंमोन। पिकनिक जानानै जोंबो फैबाय, जों जिमनिफ्राय थांदोंमोन। बेनिफ्राय काहानिया ओरैबायदि, गोबाङानो नुखाबाय जानो हागौ एसामिस निउसफोराव। आङो अन ग्राउन्ड देखायनो हागौमोन होनदों, नाथाय आं देखायला। न'खौबो देखायनो हागौमोन, मानो होनोब्ला बिसोरो हौवा हिनजावमोन, गथ' गथायबो दङमोन, हारसा मानसिमोन। जोंनि मसलपुरावनो सनानि दखान दङमोन। गासैबो मसलपुराव माने सिनायजोबोआनो, ओरैबायदि गोजौ गिदिरमोन हौवाया। बेनिफ्राय हिनजावखौबो जों नुबाय थायोमोन, माने जों बेयावनो थाबाय थायो नालाय। हौवा हिनजाव सानैखौबो नुबाय थायोमोन। हिनजावा गाहायै समायनामोन, गुफुरमोन। हौवाखौ माने जुमाय लोंनानै फेनानै फैदो, बेफोरबायदिनो न'आव दावराव दावसि जायो आरो हिनजावखौ हौवाया हमनानै सोबानाय, बेफोरबायदिबो निउसनि गेजेरजों जों भिडिअ नुनो मोनदों। बेनिफ्राय बे 31 माने जोबथि डिसेम्बर आरो 1 जानुवारिनि हराव माने हाथुराजों निउसावबो जों नुनो मोनदों, माने लानानै माने खर'आव देनानै मानसिखौ माने बुथारखादों आरोना। ओरैबायदि गोजौ गिदिरमोन, आसरित मोनदों आरोना आङो। मान सासे माफा गोजौ गिदिर मानसिखौ गावनि बिसिया, बिसोरनि जाथायखौ जों मिथिला, बिसोरनि सिङाव मा काहानि दङ बा जों बेनि सायाव जेबो बुंनो हानाय नङा। नाथाय सासे हौवा मानसिखौ सासे हिनजावा माने गावसोरनि मेटार, गावसोरनि न'खरनि हौवा हिनजाव, हौवाखौथ' आरो बुंनो नांला, बेसेबा गोजौ गिदिर होनबाय आङो। माने बेखौ खर'आव देनानै बुथारदो। आसरित, बुथारग्रायासो मिथिसिगौ माबायदि बुथारखो। जियानो जा, जोंनि बर' समाजावबो बेफोरबायदि गोबां जोङो दिनैनि दिनाव बुथारनायखौसो खम नुनो मोनदों। नाथाय जोंनि बर' समाजावबो गोबां बेफोरबायदिनो हौवा हिनजाव खारनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेफोरबायदि बिसोर जा बुंदो, माने हौवाया लोंना फैदोंमोन, बेफोरबायदि आंखौ बेफोरबायदि बे गाव बुङाखै, नाथाय गुबुना बुंदो बेफोरबायदि फेना फैदोंमोन, बे पार्टि जाना फैदोंमोन, बेफोरबायदि बुंदो। बेनिफ्राय बुनायबो भिडिअ होदों नालाय। जोंनि बर' समाजावबो बेफोरबायदि जों जाबायदि नुनो मोनदों बा जाबायदि खोनानो मोनदों, जोंनि बर' समाजावबो माखासे खारनाय न'खरनिफोरा बेफोरबायदिबो जानो हागौ। नाथाय बेफोरबायदि बुथारनाङा होननानै आं बुंगोन। मानो होनोब्ला सलुसन थायो। खोन्था, नोंनि हौवाया बेफोरबायदि लोंनानै नोंखौ बेफोरबायदि खालामफैबाय थायोब्ला खोन्था। दिनै जोंनि बर' समाजाव जोंनिया खारनाया बांसिन नालाय, बेफोरबायदि केसावबो खारनो हागौ, हौवाखौ बुथारालासिनो। आसरित आरोना साननो थाङोब्ला। बोरैबा मोनदों, माने जोंनि लकेल नुबाय थायोमोन। गोदान बोसोर समावनो बेफोरबायदि गावनि फिसायखौ खर'आव देना देथारनायाबो सहस नङा। बेनिफ्राय माने हाथुराखौ लानानै थानायाव फैबावदो जाहैबाय, थै लाला लिलि लानानै, हाथुराखौ लानानै देथारनाय जाय हाथुरा, बेखौ लानानै थानायाव फैबावदों। फैनानै खोन्थाफैदों आरो बेफोरबायदि जोबोद आजिब काहानि। जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि माने हिनजावानो हौवाखौ जाहाथे बेफोरबायदि हाथुराजों दा बुथार, सहस नङा सासे मानसिखौ बुथारनो। आसरित मोनो आरो जाय मानसिफोरा मानसिखौ बेफोरबायदि नायगार बुथारो, आं बिसोरखौ आसरित मोनो। बहुत डेन्जार आरोना। अब्ला लोगोफोर, दा आङो जिमाव गोसोखौ बोरैबा मोनदों। नुबाय थानाय मानसिमोन, हिनजावखौबो नुयोमोन, हौवाखौबो नुयोमोन। जेब्ला जों जिमाव फैयो नुयोमोन, बबावबा बेफोरावनो बाइक सालायलाबायनाय हौवाखौबो नुयोमोन। गोसोखौ बोरैबा मोनदों, दुखुबो मोननाय फैदो। भाई हेपि निउ इयार। माबायदि भाई, मोजां ना? ओइ गोदान लाबोजोब्बाय? हा बरिया बरिया। मारै गोदान बोसोराव गोदान जानांगौलै, गोदान बोसोराव बोरै थाबाय थानो मोना भाई।
हेपि निउ इयार हा हेपि निउ इयार भाई बरिया हेपि निउ इयार हा নতুন বছৰত নতুন হ'ব লাগেতো ন নতুন বছৰত পুৰানো হ'লে কি হ'ব বঢ়িয়া आं दा जिमनिफ्राय फैबाय बेनिफ्राय आं दा बेखौ जाबाय माने दाउदै बे बादाम होनना बुङो जोङो मुफालिसो एक्सुवेलि बादाम नङा बे गोजा गोजाया बेनिफ्राय बे जाबाय बादामथार आलमन्ड बादाम बेनिफ्राय काजु जोङो जायफोरा फंबाय बिनानावमोना फौजियाव जब नागिरो खारनो हाया देहाया दुरबल नोंसोरो ओंखाम बेदर ना फिसाजो जानाय नङा फंबायमोन खारखांनायनि उनाव बेफोरबायदि प्रटिन गाइखेर गिलासे बा दाउदै बेफोरबायदिखौ लानो हानांगोन दा आंबो जिमनिफ्राय फैबाय फैनानै मा आंनि जानाय लोंनाया मा ओंखाम बेदर ना बिदि जेबो गैया जास्ट प्रटिन एसे प्रटिन मोननाय नेचारेल बेफोरबायदिल' जायो आङो बडिनि थाखाय आं जेबो जाया बा खारनो थाखाय आङो जेबो एक्सट्रा जेबो जाया बेजोंनो माने जोङो एसे प्रटिन मोनो बेजोंनो बेनिफ्राय जायफोरा दिनैनि दिनाव जिमावबो गोबां फैयो जायफोरा गिदिर गिदिर जाबाय जायफोरा जोबोर गिदिर गिदिर मोदोम जाबाय जानाय लोंनायफोरा बेफोरबायदि जानांगोन आरोना प्रटिनल' जानांगोन उदै बुंजासे जोङो जानो हानाय नङा जोङो उदै बुंजासे जायोब्लाबो मा खारनायफोराव खस्थ' मोनो खारनो हाया जायो बेनिखायनो जों मा जास्ट देहायाव माने बोलो मोननायल' जानांगोन उदैखौ जों बुंहोनो हाया जायफोरा उदै फिसा खालामनो नागिरो जिमफोराव फैना बिसोरनि जानाय लोंनायाबो बेफोरबायदिनो जानांगोन उदैखौ खालि खालि दोननो हानांगोन